हाग्रामा महिलारिया सासे जद्दा, बिथाङा सासे दावहारु बिर जोहोलाव। दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा बुंबाय थानो नागिरो बिटिआर रेकर्डआ बहुद दफाफ्रा इमप्लिमेन्ट जाबाय होननानै। जों आसा खालामनाय, रायजो आसा खालामनाय बायदि बिथांमोना मावनो हायासै। बिथांमोना अमा हालेवनायाव सैमा गाग्लिनाय खामानिल' मावनानै दोनबाय। गामि सोसननाय सनितपुर बिश्वनाथ जिल्ला बे दासिम मोजाङै जाफुङाखै। हाग्रामा महिलारिया गावनि बिपिएफ दोलखौ सिफायनानै बिजेपिजों सामिल जानो नागिरदों होननाय खोथाया नंखाय खोथा। बियो मानसावनाय। बिपिएफ दोलआ गाव हारसिङैनो फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव जुजिनानै 25टानिख्रुइ बारा सिट लानानै सरकार दागोन, बेयो रोखा। हाग्रामा महिलारिया सासे जद्दा, बिथाङा सासे दावहारु बिर जोहोलाव आरो बिथाङा मोजां सम जा गाज्रि सम जा खैफोद आफोद गासिबो समाव नेतृत्व लिडारशिप लानानै खामानि मावबोनाय मानसि। बिथाङा गोदोबो आन्दालन समावबो जाय समाव दैदेनगिरिफ्रा सोरबा दैदेनगिरिफ्रा गिनानै लिडारशिप लानो गिनानै खारदोंमोन, बे समाव बिथाङा बिखाफोर दाननानै जाथिनि थाखाय लिडारशिप लानानै खामानि मावबोनाय मानसि। आरो जेथिया सरकाराव दंमोन अब्लाबो बिथाङा लिडारशिप लानानै खामानि मावनाय मानसि। आरो दा गाज्रि सम सरकार गैयै समावबो बिथाङा लिडारशिप लानानै बिटिसि बासिनि गासिबो बयनिबो मोजांनि थाखाय खामानि मावग्रा मानसि। दा ओंखायनो इउपिपिएलनि माखासे नेताफोरा बुंबाय थानाय जानाखि खोथा, हाग्रामा महिलारिया गावनि बिपिएफ दोलखौ सिफायनानै बिजेपिजों सामिल जानो नागिरदों होननाय खोथाया नंखाय खोथा। बियो मानसावनाय मोनसे प्रपागेन्डासो। हाग्रामा महिलारिया मालाबाबो बिपिएफ दोलोखौ सिफायनानै गुबुन दोलोआव मिलायहैया। बिथाङा गाव हारसिङैनो फैबाय थानाय बिपिएफ दोलोआ गाव हारसिङैनो फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव जुजिनानै 25टानिख्रुइ बारा सिट लानानै सरकार दागोन, बेयो रोखा। आरो जों नुदों इउपिपिएलनि माखासे नेताफ्रा बुंबाय थानो नागिरो जे दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा बुंबाय थानो नागिरो बिटिआर रेकर्डआ बहुद दफाफ्रा इमप्लिमेन्ट जाबाय होननानै। दा जोंबो नायबाय थादोंमोन बबे दफाया दिनैसिम इमप्लिमेन्ट जाखो। दिनै जों नुदों मैया दाख्लि दतमायाव दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनि कनफारेन्सआव जोंनि भारतनि नगद मन्त्रि अमित शाहआ फैनानै बुंफैदों 82.50% बिटिआर रेकर्डनि दफाफ्रा मावफुंजाबाय होननानै। खिन्थु जों मिथिगौ दिनैसिम बिटिआर रेकर्डनि जानाखि मुल दफा, गाहाय दफा 60टा समस्ति बानायनाय, बे जिनिसा दिनैसिम जाफुङाखै। गामि सोसननाय सनितपुर बिश्वनाथ जिल्ला बे दासिम मोजाङै जाफुङाखै। बरमायाव उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामाव सेन्ट्रेल इउनिभारसिटि गायसननाय, बा चिरांनि रौमारियाव निरिम्स गायसननाय, उदालगुरियाव ट्राइबेल इउनिभारसिटिनि मोनसे केम्पास गायसननाय, बा एनआईटि गायसननाय, स्पर्ट्स इउनिभारसिटि गायसननाय, बिभिन्न शिक्षा अनुष्ठान प्रतिष्ठान बा फरायसालि बा इउनिभारसिटि गायसननायनि जानाखि खामानिफोर दिनै बियो जायाखै। खिन्थु जों दाख्लै मा नुदों, गृहमन्त्रिनि भाषणनिफ्राय बिथाङा दिल्लीयावहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामै मोनसे लामानि नामखौ मार्गनि नामखौ दोननाय, बेजों जोंनि बिटिसि बासि रायजोआ लाबा मा जागोन, बेसेबां लाबालाब जागोन। बेनि परिबर्ते बेनि जायगायाव जुदि बिटिआर रेकर्डआव लिरनाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामै बरमायाव जानो गोनां सेन्ट्रेल इउनिभारसिटिया जानायमोनबा, बे बिटिसिआव थानाय जोंनि गासिबो जाथि भाषा धर्मनि सात्र साथ्रिफोरजों लोगोसे गार्जेनफ्रा लाबालाब जागौमोन। जोंनि गथ' गथायफ्रा बाहाय इउनिभारसिटि फरायनो मोनगौमोन, गोबाङा साख्रि मोनगौमोन। जायफोरा दिनै प्रफेसारशिप साख्रि मावनो हानायनि एलिजिबोल दैख'था थानाय मानसि दं, बिसोर साख्रि मोनगौमोन। दा दुखुनांथाव बाथ्राया बेसो जे जिनिसखौ मावनांगौ बिटिआर रेकर्डआव लिरनाय मोजां अनुष्ठानफोर, जेरै आं बुंनाय सेन्ट्रेल इउनिभारसिटि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामाव बरमायाव जानो गोनां, चिराङाव जानो गोनां निरिम्स, बेफोरो जानायमोनबा जोङो लाबालाब जागोन। बेनि परिबर्ते बेखौ हरनायनि नागारै बागुरुम्बा खालामनो नागिरनाय, बबेबा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामाव दिल्लीयाव लामानि नामखौ दोननो नागिरनाय, बेजों मा जागोन? जेबो लाबालाब जाया। दा बिथांमोननि खामानि मावनाया बिटिसि बासिनि थाखाय बेसेबां सिरियासलि खामानि मावदों बे साननो गोनां खोथा। दिनैनि दिनाव बिथांमोनहा
गासिबो खोथाखौ प्रपागेन्डा बानसावनाय बेजोंनो सेस खालामनो नागिरनाय जों बेखौसो नुदों। आरो बेजों बिटिसि बासि रायजोआ जेबो लाबालाब जाया बेयो रोखा जाबाय। थांनाय सारि बोसोराव जोङो धोर्ज खालामना नेदोंमोन। बिथांमोना सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्ट बिटिसिआवबो जिहेतु एलायन्स सरकार दं, माबा मोनसे रायजो राजानि मोजांनि थाखाय खामानि मावगोन जों बेखौ आसा खालामना दंमोन। खिन्थु दिनै प्रमान जाफैबाय जों आसा खालामनाय रायजो आसा खालामनाय बायदि बिथांमोना मावनो हायासै। बिथांमोना अमा हालेवनायाव सैमा गाग्लिनाय खामानिल' मावनानै दोनबाय। बे खोथाया बेखौनो फोरमान खालामदों जे मानसिफ्रा मोनसे समाव परिबर्तननि नामाव इउपिपिएल हान्जाखौ बा दुलाराय बर' फरायसा आफादनि खोथाखौ लानानै इउपिपिएल हान्जाखौ थांनाय बिटिसि इलेक्सनाव बा एसेम्बलि इलेक्सनाव भट होदोंमोन एकर्ड इमप्लिमेन्टेसन नामाव। खिन्थु थाङै थाङै नुबाय मा बाहाय जेबो मोजां परिबेस गैया रायजो राजानि खामानि मावनायनि बा रायजो राजानि समस्याखौ समाधान खालामना होनायनि जानाखि पदकेप बिथांमोननि तरफनिफ्राय लानांगौमोन बेखौ लानो हायैनि थाखाय बिथांमोननि गाहाय लेभेलनि तृणमुल लेभेलनि ब्लक लेभेल डिस्ट्रिक्ट लेभेल प्राइमारि लेभेलनि कर्मीफ्रा रायजोफोरनो जबाब होनो गोनां जादों। नोंसोर खोथा होनायखौ मानो मावनो हादिया, जायनि थाखाय बिथांमोनहा दिनै उसुबिदा मोननानै रायजो राजाफोरनि खाथियाव थांनो हायैनि गावबागाव दोलोखौ नागारनानै बिपिएफ दोलोआव फालो फालो फैनो थाखाय लामा लादों। आरो फैबाय थानाय समाव इउपिपिएलनि गोबां आरो एबसुनि गोबां दैदेनगिरिफ्रा बिपिएफ हान्जायाव जइन जागोन आरो हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय बिपिएफ दोलोखौ सरकाराव लाबोनो थाखाय बिथांमोना जोंजों खामानि मावफानो फैगोन। बे खोथाया स्पस्ट दिनैनि दिनावहाय।